मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानायानो टेलेन्ट सार्च खुंनायनि गुबै थांखि होनना अबिद नार्जारिया बुंदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु रोंगौथि आनजाद एबा टेलेन्ट सार्चखौ आसामनि गं 8टा जिल्लायाव खुंनाय जायो। बे आनजादाव थाखो 9 आरो थाखो 10 नि 15,484 फरायसाफोरा आनजादखौ होदों। बे आनजादखौ सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव गासै 1,482 फरायसाफोरा आनजादखौ लिरदों। बेनिनो सादिकेजुलिनि बाथासिपुर मिलन गोजौ गेजेर फरायसालिनि सेन्टाराव नुजाथिनानै टेलेन्ट सार्च आनजादनि गुबै थांखिया सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव आसामनि गेजेरावनो टप 10 मासि आवग्रिनो हानाय होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङा। लोगोसे बोसोनगिरि खुंख्रां सोरगियारि बिथाङाबो रोंगौथि आनजादनि सायाव फोरमायथियो। आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै थांनाय गोलाव समनिफ्रायनो टेलेन्ट सार्चखौ खुंबाय थानाय जादों। बियो देग्लाय बोसोराव 8थि बोसोराव आगान होबाय। दा देग्लाय आसाम नाङैनो गं 8 जिल्लायाव दुलाराय बर' फरायसाफोरा बे आनजादखौ खुंगासिनो दङ। दायो बिनिनो 15,484 सा थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरा दिनै आनजाद लिरगासिनो दङ। दा दुलाराय बर' फरायसाफोरा बे मिशनखौ जेब्लानिफ्राय लाबोदोंमोन, दा बै मिशन लाबोनाय समाव जायखौ हास्थायनानै लाबोदोंमोन बिनिफ्राय 100 गुन बारा दुलाराय बर' फरायसा आफादा जाफुंसार जानो हादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे आनजादखौ खुंनायनि मेन एजेन्डायानो जाबाय जे आसामनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव जेन 10थि मासि आवग्रिनो हायो, टप 10 आव आवग्रिनो हायो आरो बेजों लोगोसेनो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि जि मोनसे आनजाद जे बेयाव एडभान्सलि साखाफारा जानानै आनजादखौ मोजाङै लिरनो हायो। दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे टेलेन्ट सार्च बेबायदि रोखोमसेयैनो फैबाय थानाय जानुवारि दानाव सेथि खेबनि थाखाय गिबि खुंजेननो थाखाय रेडि जादों। दा बेखायनो बे समाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे बिमा बिफाखौ खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसाफ्रा खुंजेननो लानाय नैबे एम इ सेक्सननि जे मोनसे टेलेन्ट सार्च बेयाव गावनि गथ'फोरखौ थुलुंगाखां होनाय एबसुनि जे मिशनाव जेन बयखौ बाहागो लायो। बेनि थाखाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो बिमा बिफानिसिम आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरदोंमोन। 2023 दुलाराय बर' फरायसा आफादा टेलेन्ट सार्च आनजादखौ जागायबाय। सारा आसाम नाङैनो खमावबो 15,000निबो बारा गासै 18टा जिल्लायाव 15,000निबो बारा फरायसाफ्रा दिनै आनजादखौ लिरगासिनो दं। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय मा, दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंजों फरायनाय थाखो 9 आरो थाखो 10 नि गथ'फोरखौ जाहाथे फैबाय थानाय समाव गावनि जि आनजाद लिरनाय बेखौ गाव जाहाथे फोरमान होनो हायो। आरो गुबै थांखिया जाहैबाय मा, दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन लानानै दोनदों जे गुन गोनां सोलोंथाइ आरो क्वालिटि इडुकेसननि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं। बेनिनो मोनसे नैबे टेलेन्ट सार्च आनजादाबो मोनसे बाहागो। बे टेलेन्ट सार्च एग्जामाव जाय फरायसाफ्रा सेथि नैथि थामथि जायगा आवग्रिनो हागोन, बे जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो जोङो दान बान्था महरै होनाय जागोन। दा ओरैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लानानै दोनदों जे सेथि जाय बान्था लानो हागोन बा सेथि जाय उथ्रिसारनो हागोन बेनो 20,000 रां, नैथिनो 15,000 रां आरो थामथिनो 10,000 रां होनाय जागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थांखि लानानै आजावनानै दोनदों। सानखालि 17 डिसेम्बरनि मिरु आबसुनिफ्राय जेरैबायदि बिथोन होदों, बे बिथोननि हिसाबै दिनै जोंहा टेलेन्ट सार्चनि जि गथ'फोरखौ आनजाद होनाय जादों, बेयावनो जोंनि नर्थ दिगाजिल्ला आनसलिक हिसाबै बे बाथासिपुर मिलन हाइ स्कुलाव जोङो एग्जामखौ फाथिदों। साबेसेसो फरायसाफ्रा नैबे बाहागो लादों? गासै क्लास 9 आरो 10 जों 253 जन गथ'फोरा बाहागो लानो फैदों। गंबेसेसो फरायसालिनिफ्राय? गासै 6 स्कुल 6 दंद' स्कुल लाना फैदों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर' थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे
सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।